सारा धेमाजिनि फरायसाफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि फरायसाफोरा नैबे दान मोनसेखौ नंगौ जोंहा आबाद गाहाय हारि हिसाबै आबादजों लोब्बा थायो अब्लाबो जों जाहाथे जोंनि बिजाबनिफ्राय गोजानाव थाया फुं समाव दसे दसे फैनानै सोलोंथाइखौ लानांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव जों दा नै मेट्रिक एग्जाम जिरायगोन बा 12 थाखो हाई सेकेन्डारि एग्जाम होगोन बेवहाय जाहाथे माने मास मोनसे बिजाबनिफ्राय गोजानाव थायोबा मा जायो माने जोङो फिन माने मास मोनसेनि उनाव जोङो ज' माने बिजाबनि खाथियाव फैयोब्ला एसे माने जानगाराव थानाय बादि जायो बेनिखायनो जों सानदों जे बिजाबनिफ्राय जानगाराव जाहाथे थाया जोंनि फरायसाफोरा आं बेखायनो खावलायगोन नैबे दान मोनसेखौबो आबाद मावनायजों लोगोसे फरायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थानांगौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि दिनै बेसेन नाङि जा सोलोंथाइ मावबादा फोरोंथाइ मावबादा बेखौ लाबाय आरो जों धेमाजि जिल्लानि हिसाबै आङो बेवहाय आंखौ आलासि महरै लिंहरनाय लेखा आङो बेखौ फैबाय बे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे लाखानाय थांखि गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ लानानै बेखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्लानि सिङाव गासै दख'राया बेखौ बे हाबाफारिखौ लागोन दा बेवहाय सिमेन्ट दख'राया गिबि बेखेवजेनबाय दा बेवहाय आङो आलासि महरै बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों जिहेथु फरायसानि जा मावनां हाबा बे जाहैबाय माने बे जों सानदों मा नैबे दान मोनसेयाव जोंनि फरायसाफोरा जाहाथे बिजाबनिफ्राय गोजानाव थाया बिजाबानो बिथांनि आंगो लोगो हिसाबै बिथांमोना बिजाबजों लोगोसे थाफानानै गावनि जा थांखि जा सिमां बै थांखिसिम सहैनायाव बे दान मोनसेखौबो जाहाथे बिथांमोना बिजाबजों थाफानानै बिजाब फरायनानै मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावनि थांखिसिम सहैनो हायो बेवहाय आं बाहागो लानानै मोननैल' बाथ्रा बुंदों जे दायो जोंनि फरायसाया जुदि 5-6 घन्टा फरायनो बानानै थायोब्ला फैबाय थानाय समाव बिथांमोना फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव बिथांमोना सानसेयाव 12 घन्टा खामानि मावनांगोन बे हले फरायसाफोरा माने अराय सैथो रोखा बाथ्रा आं बे बाथ्राखौ बुंदों आरो मोनसेया जाहैबाय दिनै जुदि जोंनि फरायसाफोरा गावहा जुदि जिउआव जेबो सिमां गैया थांखि गैया दा फैबाय थानाय समाव बा फैबाय थानाय 10-12 बोसोरनि उनाव जोंनि फरायसाफोरा गुबुननि सिमां आरो थांखिखौ जाफुंसार होनो दान मोनसेयाव 10-12 रोजायावनो खामानि मावहैनांगोन बेनिखायनो जों बुंदों जे जोंनि फरायसाया दानो मोनसे सिमां सुजुनांगौ आरो थांखि लानांगौ आरो बे थांखिसिम सहैनो जायफोरबादि लोगोखौ लोगो हमनांगौ जेरै गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ बेखौ मावनांगौ आरो मावनानै गावनि आथिङाव गसंनो हानानै गावनि थांखिसिम सहैनांगौ जों बे बाथ्राखौ बुंदों।